मालायनि हायावसो थानाय जादों, हायाबो गैया। दा बेनि थाखायनो एसे सहायखौ लुगैदोंमोन रायजो राजानिफ्राय। बावैसो सान सिगां सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि दलंगुरि गामिनि अरुण ब्रह्म आरो प्रियंका ब्रह्मनि फिसाज्ला थुनलाइ ब्रह्मनि किडनि बेरामनि फाहामथायनि थाखाय रायजो राजाफोरनिफ्राय राङारि अनसुंथाइनि मदद हास्थायनायनि खौरां फोसावनायनि उनाव गोबां अनफावरि सुबुंफोरा राङारि मदद होदों। बेनि थाखाय थुनलाइ ब्रह्मनि न'खरनि सुबुंजों लोगोसे गामिनि रायजो राजाफ्राबो बयनिसिमबो साबायखर बावहरदों। नाथाय दासिमबो निखावरि दुखुथिया अरुण ब्रह्म आरो प्रियंका ब्रह्मआ फिसाज्ला थुनलाइ ब्रह्मखौ फाहामथाय होनो थाखाय राङा थोजासे जायाखै, जायनि थाखाय दुखुथिया बिमा बिफाया आखाइ खबजबनानै रायजोफोरनिसिम मदद होबावनो खावलायदों। खुलुमहरबाय रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायमोननिसिम। दाखालि बावै 1 थारिख सनिबार खालि आङो आंनि फिसानि दैथुन थुनलाइ ब्रह्मनि किडनि डेमेज जानायाव माखासे रां खहा जानायनि थाखाय हेफाजाब बिनानै रायजो राजानाव आं अनसुंथाइ बिहरदोंमोन। बेवहाय आं अनसुंथाइखौ मोना नङा मोनदों, बेबो एसेबां मानि थोजासे जायाखै आइ आफाफोर। बेनिखायनो सोरबाफोर गोसो अनफावरि थानायफोरा एसे एसे हरबावगोन नामा होननानै आं दिनैनि निउस लाइभजों बिहरबावनाय जाबाय। रायजोफोर, आं मा बुंबावनो, दायो निखावरि जाथारनानै फैसायानो एकदम बुथुमबाबो हास्लाबथाराखै। जाहाथे आइ आफाफोरा बिदिनो अननानै एसे हेफाजाब होबावोबा आं जोबोद साबायखर होगौमोन, मोजां मोनगौमोन। दायो रायजो राजा आइ आफानि अनसुंथाइ हरनाया बेसे जादोंमोन दहाय? 16,000 जाफैबाय। दा बे 16,000याबो आंनो बेमारनि थाखाय बारा थोजासे जायाखिसै आइ आफाफोर। बेनिखायनो सोरबाफोर हरनो गोनां अनफावरि अनग्राफोरा आरोबाव अननानै आंखौ हेफाजाब होबावोबा, गथ' सासेखौ बासायथारनो थाखाय रां होनानै बासायहरोबा आं जोबोद गोजोनगोन। दायोथ' दाखालि आखायाव लांनाय हिसाबै 35,000सो आं आखायाव लांदोंमोन। बेवहायबो गासिबो खरसा बरसा माबानानै न'आव थिनहरनायखाय 8,000सोल' फैदो। बेवहाय आङो दा मेक्सिमाम गासिखौबो हमजोबनानै दा उननि बेमारा गिदिर अपारेसन जाबावगोन नालाय, ओंखायनो आंनो बिदिनो 50,000सो मोनबा आं गथ'खौ नायनो हागोन होननानै आं सानदों। ओमफ्राय मबाइल दं नालाय? हा, आंनि नाम्बारा 9864469084। जोङो दलंगुरि गामिनि रायजो। जोंहा अरुण ब्रह्मनि न'खराव जि जाथाय जादों, बिथांनि न'खराव अनेक दुखु फैदों। बिथाङा न'खरा बेसेरा न'खराबो जि हायाव दङ, बे बिथांनि हायाबो मालायनिसो। दा बे जि गथ'आ अरुण ब्रह्मनि फिसाजोआ नामा? फिसाला मा नाम मोनथाय बावगारना, थुनलाइ ब्रह्म। बे बिथांनि फिसालाया थुनलाइ ब्रह्मआ अनेक गोब्राब जाथाय जादों। बिथाङा दा किडनिनि जाहोनाव बे गथ'नि थाखाय दाखालि दा जि थाइसे थाइनै जि हरदों अनसुंथाइ, बे अनेक गोजोननाय फैदों। बिथांमोना हरदों, अनेक गोजोनबाय। दा जोंनि रायजोनिफ्रायबो जोङो जिखिनि हादों बेखौ हरदों, आरो जों गामिनिफ्रायबो जिखिनि हादों बेखौबो जों हरदों। न'खरनिफ्रायबो जोङो थाइसे थाइनै जि हायो बेखौबो हरदों। दा बिथांखौ जि हरो रायजोनिफ्राय, बिथांखौ गैथारि न'खर अननानै थाइसे थाइनै हरनानै बिथांनि गथ'खौ फाहामोबा जोङो गोजोननाय फैगोन। बेखौ जोङो दलंगुरिनि हिसाबै रायजो राजाखौ जि हायो बिथांनि न'खरखौ थाइसे थाइनै जि हायो मदद हरोबा जों मोजां मोनगोन होननानै जोंनिफ्राय दलंगुरिनिफ्राय जों खावलायनाय थाबाय आरो आं।